बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ बारग' NLFB केडारफोरजों लोगोसे बर' लाइमोनफोरखौ बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै मिलिटारि आरो पेरामिलिटारियाव थिसननांगौनि आगु फोरोंथाय ट्रेनिं मावबादा हाबाफारिया दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम क'क्राझार जिल्लानि सालाकाथि NTPC CICFनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय हाबाफारिया जानानै थाङो। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लादों बारग' NLFBनि दैदेनगिरि अदेबानि BTC बिसायख'थियाव 13 नं समस्तिनिफ्राय BPF दोलोनि जानानै देरहासार जालांनो हानाय MCLA बिसावरायग्रा बिथां बिसावरायग्राया बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय फोरमायदों। लोगोसे गोदानै जोनोम मोननाय NLFB आफादनि गायसनगिरि M बाथाजों लोगोसे NLFB केडारफोरा गुदु हाग्रानिफ्राय मैया 22 जुलाइ बृहस्पतिबार खालि गिदिंनानै फिन बिटिआर ओनसोलाव खौसेथिनि थाखाय फैफिननायखौ गोसो गोरबोजों बरायदों बिसावरायग्रा बिथाङा। मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर ओनसोलाव मोनसे हाथियार गैयै गोग्गो समाज दानायनि मिजिं लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा NLFBनि गायसनगिरि M बाथाजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोरखौ सोरखारजों गोजोन सावरायनायाव गुदु हाग्रानिफ्राय लिंनानै लाबोनो हादों होनना रोखा बुंथियो BTCनि MCLA एबा बारग' NLFBनि दैदेनगिरि बिसावरायग्रा बिथाङा। गुबुन फारसे बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि 1000निबो गोबांसिन लाइमोनफोरजों लोगोसे CICFनि कामान्डार हेमेन कुमार ब्रह्म, BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', OSD डक्टर सांग्रां ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। दानिया नैथि खौराङाव फैबावदो। मोनसे समनि बर' माहारिनि गेजेरावनो सासे गोख्रों राजखान्थिगिरि होननानै मिन्थिजानाय बिथां चरण नार्जारिया थांनाय 2019 मायथाइनि 2-3 जुलाइ खालि रुंसारि जालांदोंमोन। आरो दिनै 2-3 जुलाइ शुक्रबार खालि बिथांनि थैनाय सानखौ गोसोखांथि हिसाबै गोसो गोरबोनि मान सिबिनाय बावहरो आसामनि गोहोगोरा राजखान्थिगिरि अदेबानि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बे सिबिथायखौ बावहरनाय जादों। लोगोसे बिथाङा बे फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायो दि अनारु टु सिगां हारि फोजाखां खन्थाइनि गेजेरजों बर' माहारिखौ सिगां लांनो थुलुंगा होनाय मुंदांखा राजखान्थिगिरि, थुनलाइगिरि, समाज सिबियारि बिथां चरण नार्जारिया अरायबो गोसोखांथाव गेदेमा सुबुं होननानै आरो आसामनि सासे गेदेमा सुबुं चरण नार्जारिनि बोसोरारि थैनाय सानाव गोसो गोरबोनि मान सिबिनाय बावहरो होनना बिथाङा फोरमायो। मख'नो गोनांदि बिथां रुंसारि चरण नार्जारिया थांनानै थानाय समाव भारत पार्लियामेन्टनि सासे MP बो जानो हादोंमोन आरो आसाम एसेम्ब्लियावबो सासे MLA महरैबो सायख'जादोंमोन। आरोबाव थामथि खौराङाव फैबावदो। जम्मु काश्मीराव भारतनि रैखाथि हान्जाया मोनसे गेदेर जाफुंसारनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला रैखाथि हान्जा आरो जम्मु काश्मीरा जुथायै अपारेशन खालामनायनि गेजेरजों 2 उदखारिखौ गावथारनो हादों आरो उदखारिफोरनिफ्राय गोहोगोरा हाथियारफोरखौबो बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला जम्मु काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि सापर्टआव रैखाथि हान्जा आरो जम्मु पुलिसआ मोनसे सुलुंनि गेजेरजों हरखाब जुथाइ अपारेशन खालामदोंमोन आरो बे समावनो 2 उदखारिखौ गावथारनो हादों। अपारेशनाव गावथारनो हानाय 2 उदखारिया पुलिसनि फारिलाइयाव मस्ट वान्टेड जानानै दंमोन होनना खौरां मोननो हादों। नाथाय बिसोर 2 उदखारिखौ जिउ फोजोबनो हानाया रैखाथि आरो पुलिसनि थाखाय जाफुंसारनाय जानो हादों होनना मिन्थिनो मोन्दों। दानिया आरोबाव ब्रैथि खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि सापागुरि बिधान सभानि सिङाव थानाय सानकताल गामियाव गोग्गो लोंग्रा दैनि जेंना। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे ओनसोलनि सुबुंफोरा गोबाव बोसोरनिफ्रायनो दैसा निजरानि दै लोंनानैसो जिउखौ दैदेननो गोनां जाबोदों। जायनि जाउनाव बे ओनसोलनि सुबुंफोरा दैसा निजरानि दै लोंनाय एबा गुबुन गुबुन खामानियाव मैला दैखौनो बाहायबोनांबाय थानायनि जाउनावनो बे जायगानि सुबुंफोरा लोमजानाय, गगा मोननाय बायदि रोखोम बिगुरनि बेरामजों साग्लोबसार जाबोदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। आरो दा दैज्लां बोथोराव अखा हानायनि जाउनाव निजरानि दैया गुबुंले जायोब्लाबो रायजोआ जेबो राहा गैयैनि जाउनाव
बे दैखौनो लोंनो गोनां जायो होननानैबो बे ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायबावो। रायखांनो नांगोन दि जाय समाव रायजो सोरखारा गोग्गो दै लोंनाय जायगानि मुङाव बोसोर बोसोर कौटि कौटि रां खरसा खालामबोदोंमोन, बे समावबो बे ओनसोलनि सुबुंफोरा दिनैसिमबो मोननो हायाखै सरखारनिफ्राय गोग्गो दै लोंनायनि बिथांखि। बेयो थारैनो बे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय जोबोर दुखुनि बाथ्रा। दानिया बाथि खौराङाव फैबावदो। थांनाय 22 जुलाइ खालि मोनानि 9 बाजिसोआव चिरां आरो बङाइगाव सिमना ओनसोलनि बरफथार गामियाव हरखाबैनो मोब्लिब ताराव अर जोंखांनाय जाथाया जानानै थाङो। बे ओनसोलनि सुबुंफोरा मिन्थिहोनाय बायदिब्ला बेवहाय गोबाव समनिफ्रायनो अर जोंबोबाय थाबोदोंमोन। जानांगौ मोब्लिब तारनि मारिनाया लुज जानायनि थाखायनो बेवहाय अर नांनाय जाथाया जादों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायो। लोगोसे जायगानि सुबुंफोरा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला मोब्लिब ताराव अर नांनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा गावसोरनो ओंखारबोनानै दै आरो हा सारनानै अरखौ खोमोरनो गोनां जादों होननानैबो बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। आरोबाव 6थि खौराङाव फैबावदो। आसाम पुलिसआ चिरां जिल्लानि गंथाम गामिनिफ्राय लांखारजानाय सा 42 गथ'साफोरखौ रैखा खालामनो हादों आरो 2 लांखारग्रा दुथांफोरखौबो पुलिसआ हमनो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सोनाब बंग आरो सिक्किमनि सिमना ओनसोलनिफ्राय पुलिसआ सा 42 गथ'साफोरखौ लांखारग्रा 2 दुथांफोरनिफ्राय बोखांनो हायो। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला हमजानाय 2 दुथाङा बे समाव दा चिरां पुलिसनि आखायाव दङ होनना मिन्थिनो मोन्दों। आरो मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गथ'साफोरजों गुवाहाटीनि खानापारायाव थानाय स्टाफ फरायसालिमायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनां जथुमा सावरायगोन। आरो बे जथुमायाव थागोन पुलिसनि गाहाय बिथोनगिरि, CIDनि IGP आरो आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा। गथ'साफोरजों सावरायलायखांनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि गेजेरजों लांखारनायनि जाहोनखौ मिन्थिहोगोन होननानै मिन्थिनो मोन्दों। दानिया 7थि खौराङाव फैदो। बाबुल चन्द्र बर' प्रडाक्शना गोसोनि मिजिङाव होननाय दोंसे बर' गोदान एलबाम शुटिं खालामनाया सोलिगासिनो दङ। बे एलबामाव बिथां कमल केकेआ सासे दिथाहोगिरि आरो बे एलबामनि गाहाय फावखुंग्रि महरै दङ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि रिंकी ब्रह्म। बिथांजों लोगोसे जाखांफुनाय बर' फावखुंग्रि बन्दिता बर', महर्ति बर', सुरभि बर' बिथांमोनहा। बाबुल चन्द्र प्रडाक्शननि बे गोदान गोसोनि मिजिङाव एलबामा मोनसे गोदान मेथाइजों बानायजानाय। गोदान मुगानि आरो गोदान मुगानि गाननाय जोमनायजों लोगोसे बर'नि दख'ना गाननाय जोमनाया बेवहाय जायगा मोननो हादों होनना मिन्थिनो हादों। मख'नो गोनांदि बाबुल चन्द्र बर' बिथाङा आगोलावबो बिब्दिनो गोदान मेथाइनि एलबाम दिहुनदोंमोनब्लाबो गोबाव सम जिरायना दंथ'योमोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। आरो दायो बिथाङा गोसो गुदुङै गोदान मिजिं लामा सावथुन मुलुगाव ओंखारबोफिनदों। बिनिखायनो बिथाङा गोदानै ओंखारबोफिननाय सावथुन मुलुगाव रायजोफोरनि अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिदों आरो बयखौबो बिथाङा दिहुननो लानाय BCB प्रडाक्शननि गेजेरजों इउट्युबनि गेजेरजों फोसावनाय एलबामखौ नायनो थाखाय बयखौबो खावलायदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।